Kolkata city center. Gesarai lai. Kolkata city center. Dekhana lai view kuise. Are ere lama ko street ka. Terus ni ada. Chalo. Mama thư lẹ. Hello. Little shop. Nih. T-shirt kan silanse. T-shirt kan silanane nang malai lade. Ang t-shirt kan simonwan jabai. Anse. Moजां ना? Iya. Simple. Boroni gamsa, arone gangse, white t-shirt pas. Gamsa gangse, angni habayo gamsa gangse, white t-shirt, arone coba. फटाफटा कैमरा आइफोन लानानै मोनसे फाइना लाबाय नै दाना गारिनि क्यामेराया फ्रन्ट क्यामेराया बिदिसो जाबाय बे आंनि फिसाया आङो आंनि थाखाय फैयाखै आं नोंनि थाखायसो फैदों नै नैबे मोजां मोजां गोजान जानो लेखा मोजां नायनि बबे गोसोआव मोजां नायनि गोजान मोजां जायगाया फैनानै मोजां नांबाय देखायना लायसै भिउखौ iTunes dan Splash serius मा खालामफैदों बे नोंजों फै नाय खोनाहरलाय जैग' खालामगासिनो बै सासानाया ओइ बिसोरो आंनि पार्टनारसोलै दाखालि गाखोनानै ओंखारनो हाफिनाखै मा होनदो आंनि पार्टनारसो बै सानैया देखायनालाय दाखालि गाखोनानै ओंखारफिननो हायाखै ओमफ्राय आं बैयाव माबा गेलेयो आरोना गेलेनो लोंग्राफोरखौ लानोसै लोंग्रा सोंग्रा जि मोनो